जायफोरनि मामिया ओरैबायदि सुपार स्ट्रं बिसोरनो एक्सट्रा बाबा हराखै बैनिसो आबैनि आफा आफा दिनै जाहैबाय बाथौ सान आं बाथौ गैयाब्लाबो बेयावनो आंनि फिसा मन्दिरावनो आङो खुलुमबाय आरोना आंनि भगबानखौहाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै बन्द बाथौ साननि थाखायहाय बेखायनो न'आवनो थानानै नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो खालामलांसै होननानै सानलायबाय आङो नै दिनाथ' टाइमाथ' जायाखै नङा जाबायानो ओमफ्रायहाय दहाय फुङावथ' सान्दुङानो गैयामोन दा सान्दुं दुंगुलायबाय आरोना ओंखारगुलायबाय दा नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौबो होमबा थौदो जागायजेननोसै नै लोगोफोर आङो नैबे दख'नाखौहाय नुनानै आरोबाव गोसोखांफिनबावबाय आरोना जा दुखु मोनदों आङो थारमाने मैयाहाय अफाय थाखोथाय आङो मैया डिउटियाव गानलांदोंमोन नालाय ओमफ्राय टट' गाखोनायनि सिगांहाय नैबे बोरै अबे जाखो बै साइडजोंसो दां जा दुखु मोनदों आङो दा नै सुनानै बांद्राय नुफिनबावासैसो माने माबादों आरोना टट' गाखोनायावनो जि हायथादों खेबसे हायथाखाबाय आरो बेखौ बोखारनानैहाय आरो गाखोफिननो नागिरनायाव आरो हायथाबावबाय आरोना जा दुखु मोनदों आङो गाबनो ओंखारलायो आं बेबायदि दख'ना मोजांफोरखौहाय थारमाने बेबायदि माबा आगरफोराहाय बिदि जायोब्ला हायथाला हुयथाला जायोब्ला गाज्रि नुयोना गाज्रि जायो दख'नाया बेखायनो दुखु मोनो आरोना बेबायदि बेखौ नुनानै गोसोखांफिनबावदों आङो दासो सुखांदोंमोन नालाय दहाय फुङावनो सुखांबाय आङो बेखौहाय आङो फुजा होदोंमोन नालाय बेखायनो आइयाहाय फिसालाखौहाय बायहेरायाव लांथ'दों आरोना डिस्टार्ब खालामो नालाय आङो ओमफ्रायहाय दाबो ब्रेकफास्टखौनो खालामाखै ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोसै बेनिफ्राय ओमफ्राय नै जा खर'आ दाख्लिनिफ्रायनो एसे सानाय मोनगासिनो माने मा होनना बुंनांगौथाय बेबायदि गोरा बिदि सानायबो नङा ओमफ्राय टेनसननि थाखाय सानाय ना मानि थाखाय सानाय जाखो मोनथिला ओरै सायो आरोना नैबिदि ओमफ्राय ओरै उनजोंहाय सायो ओरै उनजोंहाय बिदियावहाय उनावहाय नैबे थिखिनिनि गाहायावहाय सायो मा जादों टेनसननि खर' सानाय जाखो ना मानि थाखाय जानाय जाखो बुजिना मोनासै आङो टेनसननि थाखायबो सायो नालाय मालाबा ओमफ्राय बबेबा खन्द'आव मानिबा सानाय होननानै बुङो आरोना ओमफ्राय आंना नैबेयावबो सायो एसे ओमफ्राय सानाय मोनो आरोना बेबायदि बै माबाफोर बायदिबो नङा गगा मोननायाव खर' सानाय बेफोरबायदिबो नङा आरोना बेयाव सादों ओमफ्रायहाय नैबे उनजोंहाय एसे ओरैबो सायो आरोना बेबायदि माथो खालामबावनो बेबायदिनो एसे बोरैबा मोनलागासिनो आङो ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोसै आं फिसालाबो फैगोन ना माखोथाय नै मा जादों प्रसाद मोनजादों ना इस जादों होनदो नों लाजियो होनलाय आस्थे जादे आस्थे जा दा नै थांनोसैलाय मैगं बागानाव सानसुनि जानायनि लाहार फाहार खालामनाय गावहासो सिगां ओमफ्राय बेखौ दोनखोमानोसो नागिरदोंमोन माने मिथिया होननानैसो खोन्थादोंमोन आं नेनोसै आइया आलु लांफैनोसै होननानैसो नै गावहासो सिगां दाना हनै मैगं बारिजों लाजादों साननि जानायनि लाहार फाहार खालामसैलाय सानाव मा जायो नोंथांमोनजोंबो दा शेयार खालामलांबाय थागोन आङो नै दा मा लांफैदोंनो मैगङाहाय बेनो आरोना न'आव थानाय जायखिजाया मैगं जालाबायनोसैलाय जेबो मैगं बिदि गैया बायनानै लाबोखानाय बेखायनो न'आव थानायजोंनो दिनै निरामिस जानोसैलाय आरोना दिनै निरामिस दिन नै सासेयासो सिगां ओमफ्राय नोंनि जायो नामा आलुआ नाय नै आलुसो बुरफैदोंलाय हनै मामा फैबाय थौ मामि थौ सारायनोसै हनै मामाया हनै बिस्कुट लाबोबायदां मामा गाइखेरा लाबोबायदां मामा गाइखेरा हनै फैबाय मामि बेयाव फट' खेबनो दे नोंखौ एसे एसे नांदों दे जेबो नङा खिदों हनै खिनाया नायसाय नांबाथाय जि रागा जोङो नांदों दे दा सुगोन ना औ सुनसै औ
नै बेनि खिनायखौ दाख्लैहाय सोंहरदोंमोन माबायदि मोजां जाखोना जादिया होननानैहाय बेना दा मोजाङैनो दं आरोना नायगोन दा मोजाङैनो दं आरोना बेना खिनायाहाय मोजाङै खुसि जादोंसो ओइ दाला दाबाखौ दाला औ आबैया बुयो ओमफ्रायहाय मा होनो बे नर्मादायावनो बे डक्टर अजय भुयाजोंनो नायजाहोदोंमोन आरोना ओमफ्राय बे मुलि दङ मुलि जागासिनो ओमफ्राय बेजोंनो मोजां जानानै दङ मानसिया मोजाङैनो खियो दाना थाथस नै दाना खस्थ' मोनला आरो जायखिजाया नङाबा जि खस्थ'मोन ना जि गाबोमोन औ औ औ गोलैगोन र' औ बेयो माथो जाखो आलु मुला लाब्रा जानोसै औ आलु लाब्रा नों मोनामबाय औ औ बियो खिनायाहाय सिगाङावबो बिदिनो प्रब्लेम जाबाय थायोमोन ओमफ्रायहाय हमिय'नि जाहोदोंमोन ना हमिय'नि जाहोनानै एसे बोरैबासो जादों आरोना ओमफ्रायहाय उदै साख्रेम साख्रेमसो जाबाय थायोमोन खोमा माने खिनो ओंखारनाय मोनबाय थायोमोन बियो खिनो ओंखारदों होननानै उन्दुनायफोर माने खिनो ओंखारदों होननानै बुङोमोन आरोना ओमफ्राय नै बेनि उनावहाय लांफिनबाय माबायावहाय मा होनो नर्मादायावनो लांफिनबाय बेयावहाय मोजां जाबाय आरोना दा मोजाङैनो दङ नै लाब्राया नै बेयाव दङ नाथुर ना गोरान बे बिदै बाबाया जानो हाया नालाय निरामिस बेनो बेखौनो संना होबाय आरो आफा आफासो नुफैबाय ना आबैनिसो आबैनि आफा आफा रावबो गैया नामालाय थ' थांफिनसै मानो थाङा आफा होनहरदो बेहा गेट खेवनानै फैलाबायलायबाय नै मालाय दिनै बयबो माबायावसो थांजोबदोंनो सभा जादोंनो ख्रिस्टियानफोरनि सभा जादों बेयाव थांजोबदों आरोना बेरायहैजोबदों रावबो गैया दा थ' र' गैयानो रावबो आबैमोन गैया औ थाङो थां बैयाव थां थ' न' आं माबा गेट फांनि औ एम्फौ आयौ दाना नै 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 नों मा लादों दे खिथालाय बेखौ सोर हरा नोंनो बेखौ सोर हरा नोंनो बेखौ थोस नायगोन बे मोननैबो बे आखायाव लानाया बे गनसि बुग्रा आरोना आंगि गिर्जायाव गनसि बुग्रासो ओमफ्राय बेखौनो दे सासे मादैयाहाय गावसोरनाव थांबाय थायो नालाय बियो ओमफ्राय मादैया गनसि बुयो नालाय ओमफ्राय बे हरदों आरोना बेनो नोंहा गेलेहैदो होननानैहाय गेलेबाय थायो बियो आंगि माखौ गिदों नोंलाय आयौ बेखौ गिदों नोङो थास बेखौ गिदों नों गिदों गिनांगौथ' बे बायो अरो औ आयौ बेबो नै बे दाउनि खिसो नोंबो खिखांबायना बेबो खिदों नै ओमफ्राय नै जोंनाबो मोनबाय लाब्रानो आलु मुला बेदर जाबाय नै उन्दुखानाय ओमफ्राय हामा सोर मिला नांजोबबाय बेयाव बरिया खाना दं जोंनि फेभराइट बयनिबो बेयाथ' दासो ओंखाम जाखांदों नै खुगायानो दाबोनो जोबाखै ओंखामा ओंखाम बरथिक जाबाय गुदुं र' गरम गरम ओरैबायदि जानो लुबैखानानै दंखायोमोन मम' दिनै बुंजासे लाबोना फैबाय ओमफ्राय बाबाया
बेनो देखायाखैमोन दहायनिफ्रायनो लाखोमागासिनो बेखौ ओंखाम जाहोग्रोनानै ओंखाम जाहोग्राबो जायाना बेखौ जायखिजाया बुस्थु जाहोनायनि सिगां ओंखाम जाहोग्रोयो आरोना ओमफ्राय बेखौबो दा जागोन बियो उपाय गैया जों जायो नालाय बेबो जाफायो जाहैबाय मिनिलायदों आंनि सबसे फेभरेट फास्ट फुड होनबा बेनो मम' बुजिया नोङो दसे बुलायनोसै नै दे बावदो बेखौबो एसेल' बांद्राय नङा दे जाबाय जाबाय लगाय ओंखाम जानोब्ला बे नुवा नुस्लाबा फैनानै होबाय जाखां आरिखां माने नायसै गेलेग्रा बायदिसिना होआबानो थाबाय आरोना बियो ओमफ्राय आइया खामानि मावगासिनो नालाय बेखायनो लाफानांबाय आरोना ओमफ्राय आं लाफानानैनो भिडिअखौ खालामनो सानखादोंमोन ओमफ्राय थारमाने दहायनो खालामनो सानदोंमोन आरोना दहायथ' बियो उन्दुबाय आयौ बेखौ दारा औ बायो दहायथ' बियो उन्दुबाय नालाय बेखायनो आङो नै बेलासिखौ लायबायसो एसे दाबो मोनाथ'वाखै आरोना बेलासि जाबाय माबे बियो बे नाम नङा मा बे माबासो मटरसो ज्रावसो गाहरनांगौ बेखौ ओरै ज्रावसो गाहरनांगौ मा खालामो नोङो मानसिया फावानो जेजे हास बेखौ जायो गुद्रुकथारहाय लाफानानै खालामबाबो नुबाय आयै थारमाने आङो बे भिडिअखौ लाबोनाया जाहैबाय दहाय फुङावसो आङो मोनसे कमेन्ट मोन्दोंमोन आरोना बे कमेन्टखौ लानानै आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना जे बे कमेन्टआनो जाहैबाय नैबे आङो स्क्रिनाव होनानै दोनगोन आरोना माखौ प्लिज आयु प्लिज जालायो प्लिजनो प्लिज जेन'बा बेयो उनावहायथ' सोंगोन नालाय मा होननानै बुंगोन होननानै बुंदों आरोना जे आंनि बाबाया बोरो बाबाया सोर होननानै सोङोब्ला मा होननानै बुंगोन होननानै बुंदों नालाय आङो बेखौनो मोनसे ओरैबायदि साननानै दं आरोना बे उनावथ' देरबाथ' मिन्थिखागोन जाहैबाय नालाय गासिबो खोथाखौनो आं जेब्ला खिन्थानो हानाय जागोन अब्ला बै समावथ' मिन्थिहैगोन खिन्थु उन्दै समावथ' बिसोर बुजिजोबा नालाय अबेबा बेखायनो आङो सानदों आरोना बेनो माबायदि एन्सार होनो होननानैहाय सोङोबा जुदि बियो माब्लाबाफोर आरो आङो सोङाबाबो मालाबा जेन'बा उन्दै समाव आरोना बेखौ आङो बुंनो साननानै दंखायो आरोना मालाबाथ' मानसिफ्रा बुंगोन ना सोरबा सोंनो हागौ नोंनि बाबायालाय माबायालाय होमबा बियो मा एन्सार होनो बेबायदि जागोन ना बेखायनो आङो बेनो खिन्थानानै दोनखानोसै आरोना उन्दै समावहाय बे मा एन्सार होनो बेखौहाय बिदि सोङोबा आङो मा होननानै बुंनो सानदों नोंनि बाबाया बोरै बाबा गैया मामियानो मामियानो बेखायनो आङो ओरैबायदि बुंनो सानदों जे इसोर होननाय दं होननानै बुंनो सानदों आरोना आङो इसोर दङ ना बियो बयनोबो माने मामि बाबा बयनोबो इसोरा मामि बाबाखौ हरदों होननानै बुंगोन आरोना आङो ओमफ्रायहाय बे मामि बाबाया ना बहुद स्ट्रं जायो आरोना बयनियाबो बिराद स्ट्रं जायो ओमफ्राय आरोबाव जायफोरनि मामिया ओरैबायदि सुपार स्ट्रं बिसोरनो एक्सट्रा बाबा हराखै बे सुपार स्ट्रं मामिफोरनोहाय माने मेजिकेल पावारसो हरदों जे मामियानो बाबा जानो हानाय मामियानो बाबाबो जानो हायो बे मेजिकजोंहाय बेखायनो बिसोरो सुपार स्ट्रंखायहाय बिसोरनो मा हराखै बाबा हराखै दा बेखायनो नोंनि मामियाबो बहुत स्ट्रं नालाय सुपार स्ट्रं नालाय बेखायनो बाबा गैया दे मामियानो बाबा जानो हानाय मेजिक दं दे बिदि होननानै थ' बेनो आरोना आंनि एन्साराहाय मामियानो बाबा जानो हानाय मेजिक दं सुपार स्ट्रंखाय आरोना मामियाहाय थ' बे उन्दैयावहाय आं बेबायदि एन्सारखौ होगोन होननानै सानदों आरोना दा बेनो ओमफ्रायहाय प्रब्लेमा जाहैबाय बेयावथ' उन्दै समावथ' जेबो प्रब्लेम गैथ'आ होमबा ओमफ्राय जेब्लानाखि प्रब्लेमा जागोन स्कुल फरायबासो बेखौबो होनना बुंदों स्कुल फरायब्ला मा लिरगोन होमबा बिफानि नामखौहाय बिफानि नामखौहाय मा लिरगोन होननानै बुंदोंमोन नालाय थ' बे स्कुल फरायब्लासो मेन प्रब्लेमा जागोन आरोना माबे प्लिज माखौ
बेखौनो आङो सानदों आरोना लिरनो ना मा लिरगोन होननानै सोंहरदों आरोना बियो लिरगोन ना मा लिरगोन ना नामखौनो लिरगोन होननानैहाय ओरैनोथ' आयौ मबाइलखौनो थ्रोब खोलैदों ओमफ्रायहाय थारमाने ओरैनोथ' जेन'बा आङो सानदों आरोना बे टाइटेलखौबो जेन'बा बोखारनो ना मानो उनावहाय दाबोथ' जेबो माबा जाथ'वाखै नालाय दाबो जोबथ'जोबाखै नालाय जोंनि गासिबो माबाफ्राबो आयौ बेयाव दा थामा बेयाव दा था अबे थांनो बेखौ बे मैलासोथ' आयै र' आं फुगारनि दे नोंखौ बिदि दोनजायाना बियो बेखौ दाला बे बोदैनि मुलिसो औ बोदैनि मुलिसो बियो मिथिगौ ना न' बेखौ दाला आयौ खामो माबायो औ दा मेन प्रब्लेमानो जागोन बेयावसो आरोना स्कुल फरायनायावथ' मा लिरनो होननानै सानदों आरोना बेखौनो आङो लिरोबाबो उसुबिदा जागोन नामा गोथां मानसिखौ ओमफ्रायहाय मोनथिया उनावहाय मा जाहैगोन खिन्थु बहुत उसुबिदा जागोन आरोना मेन प्रब्लेमा बेनो जागोन दा उनाव आङो बेनि सलिउसनखौबो दिहुननांगोन उफाय गैया मारै खालामगोन दाबो सानथ'नो हायाखै आङो बेखौहाय उनावहाय मानसिफोरनिफ्राय सोङै आरियै माबायदि लिरनांगौ बेखौहाय माने रायलायनानैहाय खालामनांसिगोन आरोना उनावहाय दा बेखौ सानथ'नो हायाखै आङो मा लिरगोन बहुत प्रब्लेम जागोन आरोना जायखिजाया बुंनो हाथ'वा आङो मा खालामनो मा मानो आङो उननिखौ दाबो सानथ'नो हायाखै आरोना दाथ' जेबो प्रब्लेम गैथ'वा प्रब्लेमा उननियावसो जागोन आरोना बेनो नायनोसै उनाव मा खालामनाय जायो नोंथांमोनाबो उनाव मोनथिलांबाय थागोन थ' बेखिनियानो आरोना लोगोफोर बे आगैया सोंहरदों नालाय थ' बेखौ आङो रिप्लाइ होनाय जाबाय आरोना मा होननानै बुंगोन दा गिदिर देरबाथ' आङो गासिखौबो जेब्ला खिन्थानो हानाय जागोन अब्ला आङो बेखौ फोरमायगोन आरोना बेनोहाय थ' होमबा दिनैनि भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे होमबा लोगोफोर औ दे बाय थेंक इउ फर वाचिं बाय नोंथांमोन